थौदो नोंसोरबो गाखोफादो ना नै जाबाय गियानपीठ डिग्री कलेज निकासि बेयाव डिग्रीबो दं एचएसबो दं आरो बेयावनो आङो फरायोमोन जों दा थांगासिनो नै आं हारसिं नङा आंजों लोगोसे दङ सरनजों जों थांगासिनो सरन आं मोनसे बाथ्रा बुजिना मोनाखै आरोना बे लामा ना दैमा दैमाबो होनजायो लामाबो होनजायो बे जाबाय बिटिसिनि गंसे दोंसे दरसे गांसे थरसे दोंसे लामा आयो नायलाय बे जाबाय जोंनि बड'लेण्ड रायजो नाय नोंथांमोना बेसे समायना मिथिंगानि महरा आरो दिनै सान्दुंबो बारा गैया बेसे समायना आरो लोगोसे बे समायनानि गेजेरावनो आरो समायनासिनबाव नैबे बे लामाया गेटखौ मोनबाय नैबे बेयो मेन गेट जों दा थांगोन बेयाव सिङाव बे मेन गेटनि सिंनिफ्राय जों थांगोन सिङाव जायगाफोरखौ नायहैगोन माबायदि थुदो होमबा लोगोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे फैदो आरो बिदि फैयै फैयै हाग्रा गेजेर गेजेर फैनानै जों मोनफैबाय नैबे सुकि पिकनिक जाबाय जोंनि मिथिंगा गारि लाखिग्रामोन बेयावनो लाखियोमोन ना गारिखौ पिकनिक स्पटआ बेफोर साफा खालामजोबो ओमफ्राय बेयाव नै आं थाबायलांगासिनो दं दायो ओमफ्राय एसे बावबा मोनबाय मेन जायगाखौ माने जायखौ मानसिफोरा नायनो फैयो बेयो बेनिफ्राय गासैनिसिमबो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि 5 जुन गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय दिनै भिडिअखौ आङो दिनै 5 जुनाव खालामदों बाट दिनै आपल'ड होनाय जानाय नङा गाबोनसो आरो थेवबो हामलायनाय थाहरबाय आरो जों दा दै नायनोसै ना औ गाहायाव माने स्किट दङ दै ओरै लांनानै बेजों माने आबाद मावहैयो आरोना बेखौ नायनोसै बेनो जाबाय मानास सुकि नैबे जपा एरिया लांनाय दंग' बेयो दैमा फाल्लाखौ थिखांनानै सुस्किट होननानै ओमफ्राय बैयो आरो मेन माबा आरो मेन फाग्ला दैमा बेयो बेनि आफाङावबो आरो नै बेबायदि सुस्किट होबावनानै गुबुन रायजो माबाफोराबो माने आबाद मावहैयो आरो दैखौ थिखांनानै आफाङाव बिदि सुस्किट गोबां दंबावो होमबा नोंथांमोनहा मिथिबाय सर'ना एसे फोरमायना होबाय दै लांनायनि सोमोन्दै बबेखौ थाङो आरो बेजों बबाव थाङो सिगाङाव नायबोनोसै जानानै माबायदि नुयोना हरना सरन जों दा मा नायगोन जों दा बे फाग्ला दैमानि खर'खौ नायगोन आरो नैबेहाय मोनसे गाखोग्रा गोजौआव गाखोफैना हरग्रा मोनसे सां दं बे गाखोगोन थौदो नोंसोरबो गाखोफादो ना जों दा गाखोगोन बेयाव सिरियाव आरो जों हाजोआव गाखोलांगोन थ' दा गाखोलांसै
गाखोग्राया हनै नै गाखोदों जोङो गोजौआव बेनिफ्राय जोङो मोननैसो भिउ नोंथांमोननो देखायगोन माबायदि नुहुरो गोजौनिफ्राय गोलोमबाय नै गोजौनिफ्राय बारा मोजां नुहुराखै दंफां लाइफांनि फोरखौ सिगां खिथाबायसै जों दा थांगासिनो एकदम खर'आव माने माबायदि जायगाया नायना फैनोसै नै बेनो खर'आव मोनफैबाय जोङो नोंथांमोना नायदो नै जायगाया माबायदि जा समायना हाजो हाय सरन सिगाङाव थांबावनोसै जों एसे मोजां नायदो दैया माबायदि स्राय स्राय लोगोफोरजों दा जोङो एकदम मेन खर' सहैथारबाय माने बेनो भुटान नामा सर' औ बेनो भुटान माने बे हाजोनिफ्रायनो ओरै भुटानसै आरो ओमफ्राय जों ओरै बाक्सा डिस्ट्रिक्ट आसाम बड'लेण्ड ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं खोथा खोन्थागोन भुटाननि साखर लिरनाय दङ माने नैबे अन्थाइ थाफायाव आरो ना नोंथांमोनाबो नायदो बै अन्थाइ थाफायाव लिरनाय दङ मा लिरनाय दङ जोंथ' दा फरायनोबो रोंला नाहरदो बैनो नोंथांमोना नाहरदो बैनो मा लिरनाय दङ बेयाव बेखौथ' दा मिथिलाबो बेनिफ्राय जों दा थांबावनोसै ओजों एसे खर'आव ओजों जों दा सफैबाय एकदम मेन खर'आव ससे थांजाबावो बेनिफ्राय थांजाला जों अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोन्दों मिथिला भिडिअखौ जोबोर खस्थ'नि गेजेरजों बानायनाय जाबाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो जाहाथे लोगोफोराबो नायनो हायो ना सरन माबा मोनसे जोबनायनि दै नाहर बाय बाय मा दाउ बियो खाथियाव हमजागोन ना हमजाया